हापांगालि 5 पैसानि दालिया दाबो फनखौनो थिखाङालै दसेबा अफ दसेबा अन मा खालामबाय थादोंब्रा बेलाय बहाथो एब्रेना थाखोब्रा बे फाग्लियालाय मालै आफा सोर सिख्लानि खर' जालायखोब्रा नोंलाय लाजियासै नों बिफाखौ बिदि बुंनो सोर फोरोंनाय नोंखौ सोर फोरोंनाय खोथायाव ओरैनो गैमारालै सस्कारबा हटाय होननाया नोंगौ खोथाखौ बुंनायखाय खिथुआव अर नांखांलायदोंलै माथो आफा नोंनाव खिथुआव अर नांदों होनलायथारदों नों बिफाखौनो बे दिननि थाखायसो नोंखौ खांबाय आं बिदि होनजानोसो नोंखौ आं फेदेरबाय मालाबा दाउटसो जालायलाङो आं आंनि फिसा नंगौना नङा होननानै बा अमा राजा बिराद मोजां बाथ्रा बुंदों माथो बिराद मोजां खोनाथारदों आयै आफाया नोंखौ सन्देहसो खालामदों बेखौनो नोंहा मोजां खोनालायबाय आयै सिरि था नों एमाव राजा नों जेबो बुजिनो हाथ'वाखै दे बुंलाय मा बुंदोंमोन नों मा बुंदोंमोनखाय आंलाय एमाव राजाया नोंनि फिसाला नंगौना नङा होननानै दाउटसो जादों मालाय नोङो बांद्राय दुस्थ'थारनालै ओरैनो होनबायब्रा ओरैनो होनजायो जानला मानला खोथाखौ ओरैनो होनजायो हा मानिथो होनबा नांनायनिख्रुइ बारा बांसिन दुस्थ' बियो हा गथ'फोरालाय एसेबाबो दुस्थ' जाखायो दुस्थ'बानो बिदि बुंनांगौ जाहैबाय नोङो अमा राजा नों मा मिथिनो हांग्रोमोनदि न' सिंनि टिकटिकायालाय न' सिंनि न'नेमायालाय नोंनि फिसालायादि मा खालामदों बाहेराव मालाय सिख्ला लालायनानै चावमिन मम' जाहैलायदों मालाय होदसाला बिफाया खोन्थाग्राबायसोलै आं मा खोनादों एमाव राजा नंगौना आं लोगोफोरजों थांफायनायानो गावसोर आंनो फैसाखौनो हरा बेनिखायनो मालायनि लोगोफोरनि जानायावनो जाफायो आरोलै फैसा होनो हाया नालाय मालायफ्रा हटेलाव थांबा आंबो थांफायो आरो आफाया बेखौ नोंनो लगायनानै खोन्थाग्रोलायबाय आरो आफाया गावसो ओइ मा गावसोलाय आं जेबो खालामाखैनो आंखौ मा होननानै बुंदों नों आफा नों मैया सोरजों थांनायमोनलै हा हटेलाव मा जानो थांनायमोन मा जानो थांनायमोन नों आंखौ गारनानै आं हटेलनिफ्राय निमखि गजा रसगल्ला बिहरबा माथो होफैया आंनो मा जाहैनायमोन नों सोरखौ लाना ओइ बेटा एमाव बेटा नोंनो बेसेबां फैसा नांगौ होन्दोंमोनलाय स्कुल फिसा ओइ एमाव बेटा बुं बेसेबां नांगौ फैसाया स्कुल फिसाथ' होखांबाय आरोलाय मानि स्कुल फिसलै नों जेसेबां गोसो जाना होयो होदोब्रा आफा आंबो नोंखौ अनफिनगोन ना खिन्थागोन ना अमा राजा सोरजों थांनायमोन नोङो आं खिन्थागोन आं बुं सोरजों थांदोंमोन आफानि सोरबा लोगोनोलै साम' लादाय बे साम' लादायखौनो लोगो हमनो थांदोंमोन आरो बियो फोथायबाय आं नों बायदि फाल्थु नङाब्रा सोरबा रं नाम्बारजों सोरबा दारि जामावजों बिदि रायलायाब्रा आं बिराद थुलुंसिनि दै बायदि गोथारसो मिथिबाय नै नों बेटा बारा जादोंलै नोंना बारा जादों बिफाखौ ब्लेकमेल खालामनो हामा आफा नैबे एमाव राजाया सैथो खोथाखौ लाखुमानो बायो बेनिखायनो आइनो खिन्थानो नागिरबायमोनब्रा सैथो खोथाखौ नाथाय अनफिनबाय आं नोंखौ आंनि बिफा जाहैबाय नालाय आरो दा बुंसैलै आफा आंनि फिसाला नंगौना नङा होननानै आंखौ दिनैनिफ्राय मिथिबाय बेसे आंनि गुनखौनो लाजोबदोंलै नोङो आंनि फिसालायानो मारदे नों दिनैनिफ्राय बिदि दा बुंसैलै आंनि फिसाला नंगौना नङा होननानै गन्थ'आ थबस्र' जयो आंना दसे समनि थाखाय आच्छा बार' थाइबानि लारु मोनसे खोथा बुंलाय बे सोमसोरनि फिसाजो जोंलारिजों नोंहा मा सोमोन्दो दं है आफा गावबागाव बिजनेसब्रा नोंहाबो नोंनि बिजनेसखौ माव आंहाबो आंनि लामाजों थांगोन मा सोंलायलायबाय थानांगौब्रा टप सिक्रेट ब्रा आफा इफोरो टप सिक्रेट नोंबो आंनि सिक्रेटखौ दासों आंबो नोंनि सिक्रेटखौ सोङाब्रा लाखुमानानै दोनलायगोन बेथा नों अमा राजाखौ इसेबां गोरलै होननानै दासान दिनैल'सो नोंखौ बारग' होबाय आं सुदै मुलै मालाबा नोंनि बिखुंखौ बेरलाब होजोबगोन आं आच्छा फिल्मालाय मा जाखो आफा माथो फिल्म रिलिज जासिगोनबालाय दिनै दा मोनायाव फिल्मखौ देखायनोसै बेनि सिगां एनाउन्स खालामनांगोन ना साला बम्र सुवादा बोरलै मानसिया मा जाखोलै बे हापाङा मा दाबो फन थिखोआलै बहाथो थांखोलै मानसियालाय माथो न'आवबो फैयाखैनो जारलासो जाबायलै बहा गोमाब्रबोब्रा दसेनो है नाजिबदां अमा राजा हापांनि खबर मोनमाराखै नामाब्रा गैयालै बहा थांमारखोथाय फनबो रिसिभ खालामला माला रोंलालां मानसिखौ साला फिल्म रिलिज होखालिसो गैबावालै मानसियाबो थोद लोंनानै बहाबा फेथ्थेंनासो दंहैयो खोमालै मानसिया होद लोङालै इयो माथो थिगलै हाबा जाखांबा हिनजावफ्रा लोङिफ्राबो लोंनाय जालांजोबो माथो सोरबा दानिफ्राथ' माथो सिख्लाफ्रासो बांसिन लोंबावो खायफा हौवाफोरनिख्रुइ थेवबो हापाङा बिदि नङालै बाराबा सोरबा रं नाम्बारफोरसो सौग्रावाखैथ' नोंखौ रागा जोंनानै खाराखैथ' बियो है अमा राजा आंनो खर'आव मानसि गाज्रि बाथ्रा सोनानै होबाय थादोंब्रा नोंलाय थांलै गावबागाव खामानिखौ मावै थां नों आंनाथ' जाखागोनब्रा दा मोनायाव फैदोब्रा फिल्म नायनो बम्ब्रमोनखौ थिनहरबाय आं टिकेट फाननो एनाउन्स खालामनो हापांखौ मोनाबा आं नाहैयालै हापांखौ लानासो थांगोन आं है हापाङा स्ट्रंखा दे बहाबा गोमाना थायोबाबो बहाबा लुंख्रेंना थायोबाबो हापांजोंलाय सोर हानोब्रा फैफिनखागोन बेयो सिन्था खालामना जायखिजाया 7 बाजियाव फै दे 7टासोआव फिल्मखौ देखायगोन आं 7टासोआव दे जागोन ओइ नाजिबदां हापां गोमानाया मोनबायना गैयालै दुमफाव फनखौनो रिसिभ खालामाखै हा दुमफाव मा नोंहा खालि बाल्थिं लानाय रोगानाय अमा नागिरनायल'लै खामानिया जेबो खामानि गैबावला नामाब्रा नोंनालाय गैया जाबाय जानायालाय लोंनायालाय खिनायालाय हासुनायालाय साला
खुसि मोनदों हा बैसागुनि गोबोरखि नागिरगासिनो न' लिरनो बे माबा फालथु नुखांदों आच्छा बारु थाइबानि लारु दा मोनायाव आं फिल्म देखायनो नागिरदों हमकुमा पारा पार्कआव नों नायनो फैगोन ना दुमफाव ए फ्रियाव देखायगोन नामा मालै सब समावबो फ्रियावल' लुगैबाय थायो बिजनेसाव न'नि जाखो मा जाखो लोगो जाखो मा जाखो रावनोबो फ्रियाव होनो मोना मिथिबाय बिजनेस इज बिजनेस बेयाव एक्क' घटाला खालामा आङो उन्नति जाया नङाबा न'नि मानसियाबो भारमे जाय हांग्रिमोननिफ्रायबो फैसा लागोन बेवहाय रावनोबो बाखियाव दिन्थिनाय फ्रियाव दिन्थिनाय नेम गैया देहाय दे बेसेबांथो सासेयावलाय सासेयाव 50 थाखा नाथाय नोंनिफ्राय 100 थाखा लानाय जागोन आंनिफ्रायलाय मानोसै 100 थाखायालाय माने नों सानै मानसिनि लागोन ना नों सिटखौ सानै मानसिनि आवग्रिगोन ना बेनिखायनो 100 थाखा ब्रा थै फालथु देब्रा 100 थाखा हो मा होनबावगोन दे माबा मोनसे जागोन बियो नोंसोर थाथ'दोलै आं हापांखौ नायग्रोनोसै माइसो गोबावब्रा बमब्र'आलाय देलायदोंसो ना मादोंसोबा आं हले बाबायसोलै साला फिल्मनि एक्टरबो जानांगौ आरो टिकेटनिबो एनाउन्स होनांगौ आं लाजिबायलै एबारनिफ्राय पाल्लावबो अमा राजानि फिल्माव हिर'इन जाला आङो अमा राजानि फिल्माव हिर'इन जानांगौबा टिकेटसो फाननांगौ हिर'इनानो एनाउन्स खालामनायाव थाफालायनांगौ टिकेट फाननायाव लासिं औलै मा खामानि थिनबाय थायोलै अमा राजाया जारलासो मोनबायलां साला एक्टर जानानै एक्ट्रेस जानानै जोंसो टिकेट फाननांगौ ए माथो मोनफैजोबना दं ओइ मालै मा हिनजाव गोदानफोर बायदि नेबाय थानांगौब्रा नोंखौलाय आरे भाई गुन्दाफोरालाय गेजेर ससेनिफ्रायसो एन्ट्रि मारियो दा आरो गस्लायालाय माथो जाखोब्रा माथो खालामनो आरो दुमफाव लोदो बुसावा बायनो थांनाया दासिमबो खबरानो गैया माइसो गोबाव खालामोब्रा बेलाय माबार हात साला सुवादफोर साम'फोर बायदि खासेवफोर बायदि मानसि लेजिलै दाबो थाङा नामा हात साला अमृत बिदैखौनो मोनलोङाखै आंहा बहाथो सार जानोब्रा थाबनो आरो बै सासेया मा दाबो गस्ला गानालै हा टावेल गाननानै गिदिंबाय थासिगोन नामा नोङो एक्टर मानसियानो है साला बुरबक नामावल' एक्टर आङो एक्टर मानसियानो बिदि टिकेट फाननांगौ ना दा हो बिदि खामानि थिनो एक्टर एक्ट्रेसखौ जेबो नङाब्रा खस्थ' मावबासो गोदै फिथाइ मोनगोन दा आच्छा बे गोदै फिथाइयानोथ' माबायदिमोनलाय जानायगौमोन आं देनां फिथाइ मोनजाबा जाहोगोन दे आं नोंसोरनो बेगरखौ आच्छा बारु थाइबानि लारु गोदै एनाउन्स हो जाहाथे बयबो नायनो फैयो आंनि फिल्मखौ दै हायोबा दावसो देलाय नोंबो बुं बाल्लावबो बुङा आं आया दावसो देलाय नों एनाउन्स खालामबा माखासे सेंग्राफोरानो नोंनि गोदै राव फैगोनब्रा आरो जेसेबांनो सेंग्रा मानसिफोर नायनो फैगोन एसेबांनो सिनेमाया हिट जागोनब्रा जेसेबांनो हिट जागोन नोंसोरो उनाव आरोबाव फिल्म बानायलांनो हाबाय थागोनब्रा जाबायलै बांद्राय भागन मारिबाय थानांलायो ओइ थ'दो दस्ति दे मोजां टिकेटा फानबो खालि अर्डारल' होग्रा अमा राजा सुवादा दे एनाउन्स होदो हेलौ टेस्टिं देहाय बालनि माबार एनाउन्स होदो हेलौ आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबायमोन आइ आफा बिब' फंबाय बिदा बिनानाव फंबायमोन जों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर' सावथुन लाबोदों सावथुननि मुङानो जाहैबाय दुर्गा फुजायाव सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै बुनाय सावथुननि मुङानो जाहैबाय दुर्गा फुजायाव सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै बुनाय नोंथांमोना जोंनि बे साइनासालियाव फैनानै नायफिनगोनखौ मिजिंथिबाय आरो सावथुननि बेसेनानो जाहैबाय 50 रां बिनिखायनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आबै आबौमोना फैनानै जाहाथे जोंनि बे सावथुनखौ नायफैयो सावथुना जागायगोन दा मोनाबिलिनि 7 रिंगायाव माने 7 बाजियाव जादोंना जायाखैब्रा आंनि बुंनाया जायाखैबाबो जादों दे एबार नों बुं आं एक्ट्रेस मानसियानो बुङो नामा बुङाहाय मा ए दावसै देलाय मुस्कुर फुलायलै दे ब्रा जादु खिन्थि नोंनि जादुखौ दे होमबा हेलौ रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो नोंथांमोन नै जोंहा लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोर मोजां सावथुन जाय सावथुननि मुङानो जाहैबाय दुर्गा फुजायाव सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै बुनाय आरो बे सावथुननि दामानो जाहैबाय सासेयाव 50 गथ' गथायनियाबो 50 गथ' गथाय होननानै बिमाजों फ्रियाव फैफानो मोना गासिनावबो लागोन सासेयाव 50 आरो आं खेबसे बुंबावनि गथ' गथायफोरा बिमा बिफाजों फ्रियाव फैनानै फ्रियाव नायनो मोनगोन होननानै दासान गथ'फोरनिखौबो 50 लागोन 50 थोद बिदि होनद्रायबा जागोनसे
फैसा खामायनायाव मा गथ' उन्दैहाय बयबो नायगोन ना बुजिथारि गथ'निखौबा बेलेग मोना आरो बे बुजिनाय गथ'फोरनिखौ लागोनहाय मा बाजिबाबो देलै बिदिबा